खावलायबाय। दायो बे गोथैसि बावनाय हाबाफारियाव जोंनि थिखानाय लेङाइ आफादगिरि, लाइमोन आफाद जिंगाबिलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि मुस्रि कंकेस्वर बर' सार बिथांखौ बे गोथैसि बावनायनि सोमोन्दै फंनैसो सुंद'यै बिबुंथि लाखिनो थाखाय सारनिसिम बिथोन हरनाय थाबाय। खुलुमबाय बयखौबो। जिंगाबिल बियाब लाइमोन आफादनि खुंगा 3थि लाइमोन सावराय जथुम आरो लोगोसे खुंगा 2थि सावराय जथुम जिंगाबिल बियाब मानाव आफादनि दिनै बे सावराय जथुमाव फुंबिलिनि माखासे हाबाफारिया जाना थांबाय। दा फैनानै गोथैसि बावनाय हाबाफारि जायखौ होबाय। बे गोथैसि बावनाय हाबाफारियाव आंखौ गायसनगिरि महरै होनायलाय आरो लोगोसे सुंद' बिबुंथि होनो थाखाय आंखौ खावलायनायलाय आं सुंद' बिबुंथि होनो थाखाय खावलायनाय आखायाव लाबाय। जिंगाबिल बियाब लाइमोन आफादनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे आफादगिरि आरो मानाव आफादनि नेहाथारि, लोगोसे आफादगिरि आरो गासै मानाव आफादनि मावथिफोर आरो लाइमोनफोरनि मावथिफोर, लोगोसे माइनावफोर 2 नं माइनावफोर 48था गामि खुंनानै रायजो राजा गासै मानि थाखाय जोंनि जिंगाबिल बियाब हालामनि सिङाव थानाय माखासे जोंहा रुंसारि जानाय एबा मुंख्लं जालायनाय सुबुंफोर दं, जायफ्रा जिंगाबिल बियाबनि हाबा मावनानै, बाथौ धोरोमनि हाबा मावनानै मुंख्लं जालांबाय, बै बिथांमोनखौ दिनै गोसो आरोबाव जोंहा बिथांमोननि मावथि आरो मावनाय हाबाफोरखौ जोङो अराय सम गोसोखांबाय थानांगोन आरो मान होबाय थानांगोन। बिदिनो जोङो सिबिनानै अरायबो गोसोआव लानांगोन। थिग बिदिनो फैबाय थानाय गासै जोङो मावथिफ्रा गासैबो मावनो थाखाय आखायाव लानांगोन।